आंहा होमबा न'आव थांसै दे नानि। ओमफ्राय नों न'आव थांसैबा आरो आदा दा थांथ'ना आदा नों थांबा आं मोजां मोननाय नङाना। आयो आगै बिदि जायो सोरबा आदायाबोथ' न'आव थांनांगौ न' ओमफ्रायथ' नों हर थानो थिनबाय थानायखाय दालायथ' हरबो थादोंमोन ना आदाया एबार न'आव थांसिगोन दा। होमबाबो आदा आं सम सम फैबाय थाखागोन ना। दे आदा नों फैबाय थादो जोंनाव आं मोजां मोनो नों फैबा। दे जागोन दे। ओमफ्राय आदा नोंबो जानो नामा टिफिखौ? आं जाथ'ला दे नानि नोंनो जादो दे। मानो आदा गोथाव बानायथारदोंमोन। नांथ'ला दे नानि मालाबा जागोन ना। दे होमबा ओमफ्राय आदा नों दानो थांगोन नामा? ओंथ' नानि। आदै आगै नोंदाया नोंजों रायलायनो लुगैनानैनो फैलायबावबाय बेवहाय। ओमफ्राय थांसिगोनसो ना आदायानो? दे होमबा नानि ना नोंहाबो थादो होमबा। दे जागोन दे। मालाबा गोबाव थाबावगोन ना दिनै थांथ'नोसै आं दे। दे होमबा आदा। ओमफ्राय आदा बेखौनो आं नोंसोरखौ फैयासो नंदोंमोन। आंलाय फैयासो सानबायमोन आगै ओमफ्राय हनै नोंदायानो फैनो होनबाय नालाय बेखायनो फैबाय जोङो दसे। आं नोंखौ फैजानो लुबैखादोंमोनथ' ओमफ्रायथ' आं टिफिखौ न'आव जानोबो लाखाबाय। ओइ मिस्टार दुगा मिस्टार दुगा न'आव दंना गैया जाखोरा? आयु हामाथो नोंसोलायो। आंसोथ' आरो ओमफ्राय बोरैथो नोंसालायालाय बहायथो थाखुमाखो बेलाय? आयु हामा आंनि फिसालाखौ नागिरफैलायनाय जायाखैसै। नै हामाथो खामानि दंमोन ओमफ्रायलाय आंनि फिसालाजोंलाय? नोंनो खिन्थायालै आङो। मायो? जायजों खोथा दङ नालाय आं बेजोंसो रायलायगोन। दे लेंहर नोंसालाया जुलि फैदों होननानै बुं जुलि फैदों। ओइ मिस्टार दुगा नै आफा सना सोरबा फैदों बाहेरायाव ओंखारना नायफैसुन। दे मासेथो टाइम लायो जाखोरा हौवा गोदान थांमा थांनो नोंसालाया? मा जाखो आयै? नै आबा नाहरसुन। नों जोंनाव? मिस्टार दुगा नोंसिनाव आङो। मा खालामफैदों नोंलाय? मा खालामनो माने आं नोंसिनाव खारसनफैदों आरोलै। मा? मिस्टार दुगा नोंनाव खारसनफैबायलै आङो खारसनफैबाय आङो नोंनाव। जाला माला मा ओमफ्राय मिस्टार दुगा? मा जाखो मिस दुखि? दे होमबालाय आंनाव खारसनफैखाबायबालाय लाखिखानोसैबो आं। मिस्टार दुगा थालाङा माथोसै आंलाय ओरैनोसो बुंदोंमोन। जाया जेबो नङा दे फैखाबाय नालाय माथो थांबावनांगौ जाखो। थालांथारा माथोसै आङो। दे आफा सना फैखानाय बिहामजो लक्ष्मीखौलाय मानोथो हगारहरफिननो लाखिखाथारदोहाय आबा। आरे मा होननाय जादों बियो? ओंथ'ना आयै लाखिखानोसै नोंहामसो बेखौनो। नैसो थाया माथो आं नोंनाव हगार आंनि आखाया। आयु गावनो बुंलायबाय खारसनफैबाय होनबाय आंहाबो बेखायनो बिहामजो लाखिखानोसैमोन आरो नोंखौ। आं जाया माथोसो नोंनि बिहामजो। मानोब्रा मानो आंजों हाबा जादोब्रा जाम्बिलाय। एकदम सिरिथाखा नोङो हले। बा लाखिजानो बिराद गिदोंमोन नामा नोंलाय? नैयाबो गिया आङो नोंखौनो गिबाय। बेवहायनो जिरायनोसैलै आंबो। माथो जोंनाव सियार गैखायाना? नाङाबालै आंनो गोसो जाबा आंनो सियार जाखायो। नंगौ नामालै? माथो सानदों नोंलाय माथो सानदों? दे आरो बेफोरखौ बाद दे ओमफ्राय जोंनाव मानो फैथाराखै नोंलाय? आइया बुंदोंमोन जे नोंसिना बिमाया लोमजादों होननानै माथो दालाय मोजाङैनो दङलाय? लोमजानायालाय लोमजादोंमोन दा हामबायना। दे होमबा खामानियाव फैफिनदो मानोथो फैयाखै नोंलाय? थांगोनब्रा थांगोन थाङासो जाजानो गिखो नामाखो नोंलाय? ना आंखौसो गोसोखांना फैदों नामा नोंलाय? जानला मानला मोनदों होननानै बुंबानो जागोन नामा सोरबा? जाम्बिलाय नंगौखौ नंगौ होननानै लाब्रा गोसोखांदोंबा गोसोखांदों होननानै। आंलाय बेयाव आइया मानो फैथारासै होननायखायसो एसे खबर लानो फैदोंमोन दा। आरोथ' माथो नोंना फनाबो जाया होनलाय? गाज्रि जादोंमोनलै फनानो दाख्लैसो बानायना होदों आं। दे आरो एबारनिफ्राय फैफिनबानो जाबाय दाथ' नोंना फनाबो थिग जाबाय नोंसिना आइयाबो थिग जाबाय न'? दे जागोन दे। दे होमबा आं थांथ'नोसै। साहा लोंलांदोरा आइखौ फुदुंथिनि आं र'। आं साहा लोङा ना बावबायबो नामा नोंलाय? जोंहा ओमफ्राय कफि लोङाना। दे आरो आंलाय नोंखौसो खबर लानो फैदोंमोन दा मानो फैथाराखै होननानै। थाथ' बिदिबा होनबा नोंहा। नेट नांदों माथो बेयाव एसे। माथो होनबालाय बेयावनो थाबाय थानोसै। आइनो खनसे फन हरखानोसै आङो। दे जादो आबौ जादो।
एमि आं एमि होननाय खोनादोंमोनथ' मादै ओं बाबु मामोनबा बेयाव दासो सोरबा दंबावोमोन नामालै मादै जानोहाय बाबु आं बारा खेल लालाय लाङासैना मानोबामोन बाबु ओमफ्राय जेबो नंला दे मादै होमबा दे होमबालाय बाबु आं एमि होननाय खोनाथारदोंमोनथ' एमि होननाय खोनादोंमोनथ' आदैनोसो नों दाबो थाङाखै आंलाय बेखौनो थांबायसो नंदोंमोन लायो आइनो फन हरग्रोदोंमोन आङो माने जोंथिं नेटवर्कआनो नांनो नागिरा ओमफ्राय फनखौ हरनो मोनबाय दा आइया एसे बेस्थ' खोमा फनखौनो हमाखैमोन अब्लाबोथ' न'आवनो थांखासिगोन न' दायो खिन्थाबानो जाबाय न'आव थांनानै बेनाव सोंबासो मिथिबायगोन नामाथाय सोंथ'लालै आङो मा होननानै सोंनांगौ आंलाय दे होमबा ना आं थांथ'नोसैमोन दे जागोन दे जोंबो आगैजों थांगासिगौमोन ओमफ्राय नोंखौ नुनायखाय फैफिनदोंमोन आङो रायलायनो थांनायनि सिगां ना माबा बुंनांगौ दङमोन मामोनबा देनाय बुंनाय बाथ्राया जाहैबायना दालायथ' खनसेहाय नोङो जोंनो मैगं बायनायाव फैसा होदोंमोन न' माथो जाखो माने नोंहा फैसा मोनफिननांगौ दङमोन ना दालायथ' जों खुस्रा गैयिनि हरफिननो हायाखैमोन जे बाब बेखौनो दाबो सानबाय थाबाय नों खुस्रा खालामना दोनखाबायमोन आङो लांदो नांथ'ला दे आं उनाव लानोसै नामा लांफाखादोलै मानोथो उनाव लांबावनो दिनै देना जेबो नङा उनाव गासिबो जयैनो लांजोबगोन दे आं नांगौबा आयौ मानोबा दिनै लांखाबाबो जासिगौमोन ना दे होमबा आं थांसै नों बेखौनो सानबाय थाथासै आरो माला हरफिननो हागोन माला मागोन बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा नोङो मोनथिबाय नोंसिनि नांगौ बाहायबानो जाबाय नागिरो मोनफिनाबानो जाबाय आं थांसै अनसुलि बायथ' होमबा मालाबा फैनोसैलाय आरो दे जागोन दे फैबानो जाबाय माबा आगै बिनिंगिया थाङाखैनोमोन माथो नै दासो थांदों ओंथ' आगै माबा बिमानो फन हरग्रोदोंमोननो ओमफ्राय नै दासो थांबाय फैगोन दे आगै फैगोन मालाबा फैगोन लांखादों माथो थुदो बिदिबालाय मिस्टार दुगा जोंनाव दिनैसो फैनो सोलाबबाय माथो मानोबा ना आंखौसो गोसोथोबाय नामा नोंलाय नै एसे गोसोथोआ माथोसै आङो जाम्बालाय आंहालाय गोसोथोनाय दंखायो दा आच्छा माथो सानदों नोंलाय ओमफ्रायथो नोंहालाय सोरबा दङना गैया जाखो मेगन खेबनायफोर गैयालै आंना माखौबा गैयासो जागोन खोबनो मोजां होनबा माबा बेना गोसोथोनायखौनो बायोलै आङो मानोसै गोसोथोफ्रांनानै मोनाबाथ' हांमा थागोन ना एसे सोरखौबा गोसोथोनाय नायलाय नाङालै आंनो बेफोरखौ ओमफ्रायो दाबायदियाव सोरबा नोंखौ सिख्लाया गोसोथोबालाय जेन'बा आरोना बुंबाय आङो आंनोथ' नाङा ना ओमफ्राय माखौबा नाङा नामा ओमफ्राय नोंनालाय सोरथो अबेनि जेन'बा आं मानो खिन्थानो नोंनो दिनै खिन्थाया माथो आङो ओमफ्रायो दाख्लैनि थाखाय सरि मानो होनबा आं मिथियामोन न' माखौ नोंसिनि आइखौ एसेबां मानि लोमजानानै दं होनना मिथियामोन ना आङो जेबो नंला दे माथो आरोलाय आरोथ' दा मोजां जाबाय न' बेखायनो दा मोजां मोनबाय दे आंबो ओमफ्राय नोंबो फैबाय थानो हासिगोन न' खामानियाव ओमफ्राय मा बिराद गोसोखांदोंमोन नामा आंखौलाय आंलाय मानो गोसोखांनांगौ जाखो दिनै गोसोखाङा माथोसै आङो थगायसै नामा नोङो बाददे आरो एबारनिफ्रायथ' फैबाय थाखासिगोन न' माथो ओमफ्राय थुद' आंहा मोनसे जायगायाव थांनांगौ आंखौ दोनलांनानै फै बयफ्रेन्डखौ लोगो हमहैनोसै नामा
नोंनो मानो खिन्थाजोबनो आंलाय आं जेराव थांनो गोसो बेयावनो थांगोन आरो नोंनि खामानि बास गारि सालाय ओमफ्राय आंखौ दोनलां देलै दे जागोन दे मेडाम मिस्टार दुगा माखौबा नों मालाय खम ना मिस दुगि दे फैदो गारियाव नेनसै आं ओमफ्राय र' मा होनदोंमोनलाय नोङो मिस्टार दुगा रावखौबो गोसथोफेरा होनदों नामा आरो गोसथोनबो बायो होनलायदों नामा र' होनबालाय नोंजों मोनसे गेम गेलेना नायनि आङो मोजां मोननो रोंगोन ना रोङा नुगोन दा रं नाम्बार जानानै रायलायबाय थानि आङो नोंजों र' मिस रं नाम्बार जानानै रायलायगोन र' आं नोंजों अब्लानो मिथिगोन दा मानो होनोबा मिस्टार दुगा नोंखौ एदावनो बिराद मोजां मोनखायो आङो इन्ट्रेस्टबो नाङोलै नोंजों आरे आदा दासो फैनो रोंबाय आरो नोङो ओमफ्राय आइया बिराद रागा जोंबाय नामालै रागा जोंनायखौसो सानदों नों आदा एकदम आयाना हले बिराद रागा जोंसिजोबनानै दङ नोंखौ मानोलै माने आदा ओमफ्राय नों सोर सिख्लाजों दङमोन जेनेबा दोद जाम्बि गथ' सोर सिख्लाजों थालाबायनांगौ दिनै आं आदा नंगौबा नंगौ खिन्थानानै लाखादो आंनो मानोबा मानो होनोबा ना आङो ना नोंखौ सोरबा सिख्लाजों नुखादोंमोन दा आदा लामायाव बै बावगारहायै गामि खाथियाव मा ओमफ्रायथ' आङो आइनोबो खिन्थाबावबायसो गथ'आ जानला मानलानो मानो खिन्थानो आइनो ओमफ्राय मानोथो आइनो खिन्थालाङाखै नों जेबो आइया बेसेबांबा टेनसन जादोंमोन मिथिगौ ना ओमफ्राय आङो नुबाय नालाय खिन्थाफैबाय नोंखौ जाव दानाबा आयु आबासना आइदे आदा दाना आंथ' रुमावसो थांखानोसै थाथ'दो नोंना र' नोंखौ गथ' हाबाब आबा हा साननै सानथामसो थाबोबावबालाय माथो जायोमोन सरिलै आयै बा सरि बुंबाय आरो जाबायबो ना खोथाया जोब्बाय थांदोंबोथ' थांदों खिन्थालांनोखौथ' हाखायानो आबा आरोथ' मा फन मोनसेखौनो हरनो हाबावला नोङो ओजों बेसेबांबा सिन्था जागासिनो बिमाया बेखौ सानाखै नों आबा मानोना आं जेराव थांदोंमोन ना बेयाव नेटआनो नांनो नागिराखैमोन बेखायनोसो दा हरनो मोनाखै आङो दे ओमफ्राय थांदोंथ' थांदों हावबायथो थाङासै आंनि सासे लोगोनावसो थांदोंमोनलै आयै आच्छा सोरबा लोगोनाव ना सोरबा गोसथोनाय हिनजावनावसो थांदों आबा बिदि जेबो नङालै आयै नों साननाय बायदि हा नंगौ ना नङा जाखोबा बुंनाय रावफोराबा नंगौलै आयै नंगौ मानो नङा जानो देनाय आबासना हा नोंनि बुंनाया नंगौबालाय नोंखौलाय बिदिबा सुजु आइया सोर हिनजावजोंथो नुवा रुमाव थांथ'नोसै आङो नै आबासना मोजां खोनासंनानै लाखा खिन्थु जानला मानला हिनजावखौ गोसथोनानै न'आव लाबोनांगौबा जारला जागोनहाय हले बुंखाथारो आङो नोंनि बिहामजोखौ आबा आंसो नायनानै लागोन आंसो नायनानै जाबाय दे आयै जाबाय दे आरोथ' दालाय न'आव फैखाबायना आङो आंदि बेसेबांबा सिन्था जायो आबा हामानोथो बिदि खालामनो दिनै नोङो हा खमसे खम खिन्थालांथ'मोन एबारनिफ्राय बिदि खालामलाना आयै आरो बेफोरबायदि खालामनो नोंखौ सान्सखौनो होखालाबा आङो ओमफ्राय नोङो हा सोरबा हिनजावनावसो थांमारदों ना मायो आबा हा हिनजाव मानसिनावलाय माबोरैथो हर थाहैलायनाय जाखो आं लोगोसो ओंखारबायना सासे लोगोनावसो थांदोंमोन आङो हा ओमफ्राय लोगोआनोथ' हा हिनजावना हौवा जाखोसै मानो हिनजाव जालाबायनांगौ जाखो देनाय हौवासोना हाबाब दासो गोजोन मोनबायहाय आङो गोसोआ मामादि सानो आयै नोंबो हा नानियाबो नोंखौ सोरबा सिख्लाजों नुबोदों होनबाय नालाय हा बेफोरबायदि सानखागोनथ' आंहा मिन्थिया नालायथो नोंबो जेबो खिन्थालाङासैबो नालायथो दे आं रुमाव थांथ'नि दे थांदो आबा दे हा सोरबा हिनजावनाव थाङाखैबालाय हामबाय दे ओरैनोबा गिलायलाङोहाय आंना दानि जुगफोराव आरोथ' हिनजावा जुदि आं फसायनाय नङाबा लाबोहोथाराबो आङो एबारनिफ्राय र' मोजाङैनो थाल लागोनहाय आङो ओरैनोथ' गैया होनो आबाया थाबाय बायनोबो हानाय बापरे गोगोम रायजाबाय माथो आइजों दिनै रायजानाय खामानि मावबाय नालाय ओमफ्राय नानियाथ' मानो खिन्थाफैया देनाय बे खिन्थाफैयाबा एसे खम रायजागौमोन आं जानला मानला खालि गथ'आ डाइरेक्ट मानो खिन्थाफैनांगौ देनाय जालायबायलै दाना जालायबाय बे जुलियानोथ' मानो एसेबां फन हरो देनाय हमथारा माथोसै आं